अमा थावख्रि फेस्टिवल बेवहाय खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय अमा थावख्रिनि थाखाय बरन'दि वाइल्ड लाइफ सेंक्चुरी बगामाथिनिफ्राय लानानै सानजाहा जितु माने बरन'दि वाइल्ड लाइफ दं माने बियो मुंदांखामोन आरो बेवहायनो अमा थावख्रिखौ मोनोमोन आरो बिनि थाखायनो अमा थावख्रिखौ रैखाथि होनो बेखौ मोनसे माने मा होनो अभयारण्य वाइल्ड लाइफ सेंक्चुरी हिसाबै फोसावदोंमोन आरोखि दा बे फेस्टिवलनि गेजेरजों जाहाथे मानसिफ्रा अमा थावख्रिनि सोमोन्दै मोनथियो अमा थावख्रिखौ एसे अननो रोङो बेखौ रैखाथि होयो बेखौ प्रिजार्भ खालामो बे जाहाथे जायो ओंखायनो बे फेस्टिवलनि नामखौ बिदि लाखिनाय जादों बोसोरफ्रामबो बे फेस्टिवलखौ खालामनो नागिरदों आरो बिनि थांखियानो जाहैबाय जायगानि मानसिफ्रा जाहाथे बेवहायनो थांनानै थानायनि राहा मोनो बे जाहाथे मोनसे टुरिस्ट प्लेस हिसाबै माने गनायथि मोनो आरो बायरानि मानसिफ्रा बोसोरफ्रामबो बेवहाय जाहाथे बे दानथाम दानब्रै जि समाव दै बाना जाया बे सुख्लायनि बालाबारियाव जाहाथे बयबो रंजाफैयो आरो बिनि दारै बे जायगानि मानसिफ्रा मोसानाय मुसुरनाय बेजों लोगोसे दखान पहर होनाय बायदिसिना खेला धुला होनाय बेफोरखौ जाहाथे खालामनो हायो ना हारिनिथ' बिदै गैया खिन्थु गाव गावनो लानांगोन नोङो नोंनि बर'नि जानाय लोंनायखौ मानसिफ्रा मोजां मोनो अमा सावनानै फानोबा मानसिफ्रा मोजां मोनो दाउ सावनानै ना सावनानै फानोबा मोजां मोनो जोंनि ओंख्रिफोरखौ मानसिफ्रा मोजां मोनो खान्थाल बेगरखौ जुदि सावनानै फानो दा बिराद थान्दा मानसिफ्रा बेखौ बायनानै जागोन जों जुदि दोनथुमो खान्थाल बेगर जों जुदि आलु सावनानै फानो बेखौबो मानसिफ्रा बायनानै जागोन थासुमलिखौबो जुदि बेवहाय सावनानै फानोबा रुनानै नङा बयबो बायनानै जागोन बेबायदि जोंनि बर'नि गासिबो जानाय लोंनाय आरो बिनि उनाव जोंनि गाननाय जोमनाय बेफोरखौ जुदि देखायो दा नोंथांमोना केमेरामेन बे पर्टेल निउसाव जुदि बेवहाय दिनै बयखौबो फट' खेबै खेबै लोगो लोगो फट'खौ जुदि प्रिन्ट खालामनानै फानोमोनब्ला गोबां थाखा खामायनो हागौमोन आरो खमावबाबो दिनै 200-300 मानसिया फट' साफायजागौमोन दा बेवहाय बर' ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ जुदि बेवहाय गानहोनानै जुदि फट' खेबो बेवहाय अब्ला बयबो बेजोंनो फैसा खामायनो हागोन आरो फैग्रा मानसिफ्राबो मोजां मोनगोन आरो बर' एटायार्डआव गतिके बर'नि नामैनो गासिबो खालामनो हायो मोसानाय जों बेवहाय टिकेट सिस्टेम सानफ्रामबो मोनाबिलियाव बर'नि मोनब्रै मोनबा मोसानाय माने 100 थाखा लानानै जों दिन्थिनो हायो बयबो नायगोन जोंनि गोबां मेथाइ खनग्रा सेंग्रा सिख्लाफोर दं जायफ्रा 20,000 10,000 बेजों मेथाइ खननो हागोन आरो बिनि गेजेरजों हयथ' 50,000 कालेक्सन खालामनो हागोन होमब्ला मेथाइ खनग्रा मानसिफ्राबो थांनानै थानायनि राहा मोनगोन आरो माखासे लाइमोनफ्राबो बेवहाय बेफोरखौ मावनानै मोनसे थांनानै थानायनि थाखाय रांखान्थि आरजिनो हागोन दा ओंखायनो हारिनि खोथा गैया नाथाय हारिनि मोजां बुस्थुखौ लानानै जोङो सुजुगखौ लानांगौ ना बे हाबाफारियाव सोमोनांथाव होननायथ' जेबो गैया दिनै जों गिबि खेब बे जायगायाव बम्बेनिफ्राय बलिउडनि आर्टिस्ट लाबोदों एस किं जाय मानसिया देश विदेश बायहेरायावबो गिदिर गिदिर प्रग्राम खालामो बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों बेनि उनाव जोंनि लकेल आर्टिस्टफोर दङ जोंहा इलिसा फुकन ओमफ्राय मा नमिता आरो सुलेखा आब' बिनि अनगायैबो जोंहा माने मा होनो मोसागिरिफोर दं माने मा होनो हेलेनामोन दङ फुजि फैदों आरो दिनै गेमश्री दैमारि फैदों बेबायदिनो माने मासुम फैदों गोबां मोसाग्रा आरो मेथाइ खनग्राफ्रा बेवहाय दिनैहाय फैदों बिनि गेजेरजों बिथांमोनाबो गरसे गरनै मोनलांसिगोन आरो बेखौनो देखायनानै जोंबो टिकेट फानदों बेवहाय गरसे गरनै मोनगोन आरो बेवहाय जायफ्रा दखान होफैदों बिसोरबो गरसे गरनै खामायगोन आरो जायफ्रा गासिबो दंखायो बिसोर आरो बेवहाय एसे रंजानो हागोन आरो बिसि फिसा लानानै गतिके बेनो स्पेसियेलि नङाबानो न'आव थालायबा नांलायबाय थानायसो जायो आरो माथो जानो नेक्स्ट टाइमाव जों फोसावगोन गावबा गावसो खालामनांगौ गोदोरा गावबा गाव बानायगोन गावबा गाव थाखा मोनगोन गतिके बेवहाय सोर मा खालामनो हायो सोरबा अमा फिसा हमनायनि खेला होनो हायो सोरबा हांसोनि खेला होनो हायो सोरबा ट्रेडिसनेल गेमनिबो खेला होनो हायो आं दहायनो बुंबाय सोरबाया फट'नि बेवहाय माने फट' साफायनायनि मोनसे माबाखौ लानो हायो जे मानसिफोरखौ फट' खेबनानै आधा घन्टानि गेजेरावनो बेवहाय प्रिन्ट खालामनानै होनाय सोरबाया मोसाग्रा मोनायाव मोसानाय दिन्थिनाय आरो लोगोसे बर'नि डिनार बा नेपालिनि डिनार बोरमा खासि जेराव बिगुर खुवालासिनो बिथांमोना सङो बेफोरखौबो मानसिफ्रा जानो नागिरो गतिकेनो खेबसेयावनो मानसिफोरनाव 500 रांनि टिकेट फाननानै मोसानाय दिन्थिबाय आरो बिनि उनाव ओंखाम जाहो हरबाय मोनाबिलिनि अब्ला उदालगुरि तामुलपुर रङिया गोबां जायगानि मानसिफ्रानो बेवहाय फैगोन
कालचारबो नायगोन आरो जानानैबो थांगोन बेबायदि नों मा खालामनो गोसो सोरबा बेवहाय भलिबल दोनफैनो हायो आरो बुंनो हायो जे भलिबलखौ भारा लाबानो गेलेनो मोनो गतिके जायनो 200 थाखा होयो बेनो आधा घन्टा बलखौ भारा होनो हायो बेफोरखौबो खालामनो हायो बेडमिन्टन कर्ट खालामना होनो हायो सोरबाया फैगोन बेवहाय बेडमिन्टन गेलेगोन आरो नोंनिफ्राय भारा लागोन बेफोरखौ आरो सोरबा बेवहाय दुगैनो हागौ जों दुगैग्रा जायगा मोजां बानायोब्ला बेनोबो जों गामसा भारा होनानैबो जों फैसा खामायनो हागौ मथथे बेवहाय मानसिफोरनो गासिबो नांगौ आरो बेखौ जों जगार होयोब्ला जों रां मोनगोन मानसिफ्रा दै लोंनो नागिरो जों दै फाननो हागोन मानसिफ्रा बेदर नागिरो खाना जानो जों बेदर होनो हागोन मानसिफ्रा गामिनि ओंखाम जानो नागिरो खाथि खालानि गामियाव जोङो संहोनानै मानसिखौ ओंखाम जाहोहैनो हागोन अब्लाबो नोङो इनकाम खालामनो हागोन आरो दा जोंनि पारपासआ जाहैबाय बे जायगायाव फेस्टिभेल खुंनायजों लोगोसे बे जायगानि मानसिफ्रा बेवहाय गरसे गरनै खामायनायनि लामा मोननांगौ दा सोरबा जुदि हेलिकप्टार गाखोहोनो नागिरदोंबा दानिफ्रायनो हेलिकप्टारखौ बुकिं खालामनो हायो आरो दानसे दान हेलिकप्टारखौ लाबोनानै बिनि जायगानि मानसिफोरखौ जाय गाखोफेरनो मोनाखै हेलिकप्टार गतिके 3-4 हाजार थाखायाव 5 मिनिट हेलिकप्टार माने सालायनानै बै बगामाथि ओरै भैरब कुन्दसिम माने नायहोनो हायो आरो मा दा नों मा खालामनो गोसो गावबा गाव बा फैसाखौ गावबा गाव खामायनांगौ दिनैबो बेवहाय फेस्टिभेल मारु एन्टारटेनमेन्टआ प्रग्राम लाबोदों बिसोर टिकेट सेल खालामदों गतिके बिसोरो फैसा मोनगोन माखासे बेखिनिया आरो आर्टिस्टफ्रा दिनै जाय फैदों बिसोर फैसा मोनगोन दा ओंखायनो गासिबो जाय जेरै हागौ दिनै दखान जों बानायनानैल' होदों जायगाखौ बिसोर गावबा गावनो दखानखौ होफैदों बिसोर गासिबो फैसा मोनगोन मानसिफ्रा जेसेबां जायो बेयाव जोंनो होनाङा जेबो गतिके फैगौ समाव मेनेजमेन्टनो माबा मोनसे बिसोरनि सुबिदानि थाखाय दै कारेन्ट माबा माबि एफा एनै बेफोर फिसखौ लागोन नाथाय गावबा गावनि जों गासिबो खामायनायाबो गावनि खालामनायाबो गावनि मात्र' बुलायलायनो मोना दावराव दावसि खालामनो मोना नांलाय खमलाय जायगानि मानसिफ्रा जौ लोंनो मोननाय नङा बेखौ बेन खालामनाय जागोन आरो गासिबो बोसोरै बे जाबायनो थागोन खुंबायनो थागोन मानसिफ्रा गाव गावनो नागिरफैगोन बयबो गावबा गाव जायगा आवग्रोगोन गावबा गाव माबा मोनसे खालामगोन सोरबाया उद लाबोगोन उदाव गाखोहोगोन सोरबाया गराइ लाबोगोन गरायाव गाखोहोगोन सोरबाया मटर साइकेल हाद्रि बालायाव सालायग्रा लाबोगोन बेखौ बिनिफ्राय नावखाथासिम सुख्लाय दै सालायलांगोन नोंसोरबो दा हायोब्ला माने मेडियानि बाथ्राखौ दोनथ'नानै बेवहाय थाखा खामायनायनि बाथ्राखौ साननो हायो आरो मा दानिफ्रायनो गोजोन्थों नोंथांमोना नुखादों आंनि रायलायनाय हां लानायजोंनो आं दासो मोसाखांदों ओमफ्राय गिबि खेबनि थाखाय जिहेतु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जानानै थांगासिनो दङ नै दायो बिराद गाजा गोमजा जोंहा मानसिफ्राथ' बुंनो नाङा लोब लोब फैजोबदों जेरैबायदि सापर्ट नागिरदोंमोन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि अर्गेनाइजारफोरा थ' बिब्दिनो बिथांमोना रेसपन्सखौ मोनदों आसा खालामो नेक्स्ट बोसोरावबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जागोन आं बेखौनो आसा खालामो आरो बिसेसकै अमा थावख्रि होनना बुङोब्ला जोंनि बर'नि खायद' होननानै बुंदों अमा थावख्रि बयबो मिथिखायो अमा थावख्रिया नुनायाव फिसा जानांगौ नाथाय बिनि गुना बिराद गिदिर आरो थिग बिब्दिनो जोंनि बे फिसा जायगा डिमाकुसियावहाय उदालगुरि जिल्ला डिमाकुसि जायगायावहाय ओरैबायदि मोनसे गिदिर फेस्टिभेल मिउजिक फेस्टिभेल अमा थावख्रि नामखौ दोननानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाहाथे गुबुन जायगानि मानसिफ्राबो अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननानै बुङोब्ला बे फार्स्टनि मिनिंखौ मिथिग्रोनो लुबैगोन थ' बे मिथिग्रोनो लुबैनायावनो जोंनि बर'आ मिथिजानाय जागोन आरो थ' आंबो बारा मोजाङै मिथिजोबा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि नामखौ मानो थाखाय दोनदों नाथाय आंनि बे साननो हानाय मेलेमाव आं साननानै मोन्दों जे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि मुंजों जोंनि बर' सुबुंफोरखौ बाहेरनि बा आलदा मानसिफ्रा एसेबाबो मिथिनो मोनगोनखौ बिथांमोनाबो लुबैदों आरो आथुर जाबाय आङो देग्लाय गोदान बोसोरनि थाखाय मोनथाम मिउजिक भिडिअनि शुटिंआव बिजिमोन बेनि थाखायनो एसे आथुर जाबाय आरो नेक्स्ट पार्सनेलि मा थांखि लादों उननि समावथ' नोंथांमोना नुखागोन जोंनि सावथुन फैगासिनो दङ दानो आं खोन्थाथ'ला मोजां मिउजिक भिडिअसबो फैगासिनो नोंथांमोना नायाखैब्ला जाला होननाय मिउजिक भिडिअखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे दा गोदानै ओंखारदों साला ला थ' बेखौबो नायगोन होननानै मिजिंथिबाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव बाहागो लादों बेबायदिनो नोंथाङाबो दिनै बाहागो लादों माबायदि मोनदों गोसोआ दा गिबियावनो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय
दा बेवहाय अमा थावख्रि फेस्टिभेलाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों जोंनि माने बर' हारिया जे बेबायदि प्रग्रामखौ लादों माने आरो माने जमा जानो मोन्दों ज' लोगो मोनलायदों जोङो गावजों गाव बर'जों बर' जोबोद खोब मोजां मोन्दों आरो माने गाव गावनि हारिमुखौ देखायनो मोननानै आरो बेलेग हारिनि मानसिफोरखौबो जों इनभाइट खालामनानै माने जोंनि फेस्टिभेलखौ देखायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय माने बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोन्दों आरो बेनो जों पारफरमेन्स खालामनाया बर'बो खालामदों आरो हिन्दीबो खालामनाय जादों आरो माने गासैबो बिथिंनिफ्राय माने जाखिनि रोंगौथि दङ बेखौ एसे एसे देखायजोबदों आरो अदालगुरियाव बेनो गिबि खेब नेक्स्ट बारावहाय आरो बेबायदि जुदि लाबोबाय थायोबा फेस्टिभेलखौ जोंनिनो थाखाय बिराद गासैनिबो थाखाय मोजां माने साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थागोनखौ आसा खालामो आरो बेनिफ्राय गिदिरसिननिफ्राय गिदिरसिन खालामलांगोनखौ आरो गोबां जायगानिफ्राय माने गोबां जायगायाव जोंनि बर' हारिमुनि माखासेखौ खिथालांनो खाबु मोनगोन बेखौ आङो आसा खालामो आरो बे फेस्टिभेलनि दारै बा फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि जायफोर बर' बिसोरनि माबा मोनसे मुलाम्फा जानाय हाबाफारि मुलाम्फायाथ' बेनोसै माने जोङो जोंनि बे गावनि मोनसे फेस्टिभेल खुंलांबाय थानायनि गेजेरजों जों गाव गावनि रोंगौथिखौ देखायलांजोबनो हायो गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिनो खाबु मोनो दा गुबुन जायगायावबो जोङो बेखौ माने बुफ्रुसार होनो हायो ओमफ्राय दा बेजों लोगोसे माने बे फेस्टिभेलावहाय माने जाखिनि माने मुलाम्फा जानाया बेनो जे जों जोंनि गाव गावनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायावहाय माने खाबु मोनो